खुलुमबाय लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो माने काट तक्ताखौ माबोरै सुयो होननायाव लिरना लादों आङो काट तक्ताखौ माबोरै सुयो माने फिसा फिसा काट तक्ताफोरखौ मादो सुनांगौ जेन माने आगोलनि भिडिअ होदोंमोन आं माने 1 KB काटआव 144 बर्ग फुट थायो होननानै नाथाय फिसा फिसा काटखौ फुटआवथ' सुजाया गासैबो काटखौ फिसा फिसा काटखौ जेरै फार्निचारफोराव बाहायनाय काटफोरखौ फिसा फिसाफोरखौ फुटआव सुजाया मादो सुयो दा इन्चियाव सुयो जेन माने 1 KB आव 144 बर्ग फुट थायोमोन नाथाय 1 KB आव बेसेबां इन्चि थागोन बेनि सोमोन्दै आं गुवारै फोरमायना होगोन नोंथांमोननो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदान लाइक शेयार खालामनांगौ जाहाथे जोंनि भिडिअ नोंथांनो सहैग्रोयो माने साबस्क्राइब खालामनानै ला बेल आइकनखौबो दामनानै हो दानिया 1 KB काटआव बेसेबां इन्चि थायो इन्चियाव तक्ताखौ सुयोब्ला तक्ता बायग्रायाबो लस जाया फानग्रायाबो लस जाया माने फिसानिफ्रायनो हिसाब खालामनानै दिहुननाय जायो नालाय बिनि थाखायनो माने इन्चियाव हिसाब खालामनाया मोजां आरो बिनि थाखाय बांसिन इन्चिखौनो हिसाब खालामनांगौ नाथाय जोङो काट बायनो थांबा माने किबिखौसो माने रायलायनाय जायो माने 1 KB 2 KB 3 KB ओरैसो रायलायनाय जायो नाथाय किबियाव बायोब्ला माने इसे इला खम जाबोयो मबा बारा फैयो माने खमानो बांसिन जागोन आरो खिन्थु इन्चियाव हिसाब खालामबा एकुरेट माल लाबोनो हायो बेनि थाखाय नोंथांमोननो इन्चियाव हिसाब खालामनानै नोंथांमोनखौ क्लियार खालामनो हागोन नैयाव आं लिरना लादोंमोन माने काट तक्ताखौ माबोरै सुयो माने आगोलनि भिडिअ मा होदोंमोन 1 KB आव 144 बर्ग फिट थायो होननानै आं 144 बर्ग फुट लिरना लाग्रोनि 1 KB मामोन 144 बर्ग फुट माने स्कुवेर फिट ना स्कुवेर फिट थायो 1 KB आव दानिया 1 KB आव बेसेबां इन्चि थायो इन्चिखौ होग्रोनि आङो माने 1 KB आव 1728 इन्च थायो दानिया 1720 माबोरै दिहुनगोन माबोरै सुनानै मोनगोन बेखौ दा 144 बर्गखौ जोङो 144 बर्ग फुटखौ जों दिहुनना लाग्रोनि बेखौ दिहुननो मा खालामो मोनसे काट टुक्रा खिना लाग्रोनि आङो मोनसे काट टुक्रा माने 1 KB गथा जानाय 1 KB गथा जानाय काट टुक्रा खिना लाग्रोनि ना दानिया बे मोनसे काट टुक्रा हमना ला बेनिफ्राय मोनसे काट टुक्रा जाबाय दानिया मा जागोन इयो गोलावा 12 फिट हा ये 12 फिट इनिफ्राय जाबाय रोजाया 3 इन्चि फिट नङा इन्चि इनिफ्राय जाबाय 4 इन्चि दानिया इखौ माबोरै दिहुनगोन दाथ' जों मिथिबाय गोलावा 12 फुट रोजाया 3 इन्चि गुवारा 4 इन्चि इखौ माबोरै दिहुनगोन मादो सानजाबगोन दानिया नायना ला फार्स्टआव 12 फुटखौ लाग्रोयो इयो 12 फुट इनिफ्राय सानजाब 4 इन्चिखौ ला इनिफ्राय सानजाब 3 इन्चि नंगौना बिराद खर' आयदायै होगोन नोंथांमोननो गोसो होनानै 12 फुटआ 12 थाखाबाय इनिफ्राय इयो 12 फुट नाथाय इसोर मोननाय इन्चि ओमफ्राय इन्चिखौ सानजाबना लाग्रो 3 सानजाब 4 12 नंगौना 3 सानजाब 4 12 ओमफ्राय 12 सानजाब 12 दानिया जाहैबाय मा 144 नंगौना 144 स्कुवेर फिट 144 स्कुवेर फिट ओंखारहैबाय माने इ मोनसे काटआ 1 KB गथा दङ 1 KB गथा दानिया 144 बर्ग फुटआव 1 KB जायो जों बेखौ दिहुननो हाबाय दानिया इन्चियाव माबोरै दिहुनगोन इखौ दा इयो इन्चि दोङो इ 4 इन्चि 3 इन्चि नाथाय इयो 12 गोलावा फुटआवसो दोङो होमबा इखौबो इन्चियाव दिहुनना लाग्रोनांगोन 12 फुटखौबो इन्चियाव दिहुनना लाग्रोनांगोन इन्चियावथ' थाखाबाय नालाय बेखौबो इन्चियाव दिहुनना ला 12 फुटआ 12 फुट इन्चियाव दिहुनना लाबा बेसेबां जागोन माने 1 फुटआव 12 इन्चि थायो बेखौबो मिथिना लाग्रोनाया मोजां 1 फुटआव 12 इन्चि थायो 12 इन्चिदो बे 12 फुटजों सानजाबना नांगोन माने 144 जाहैखाबाय 144 इन्चि इनिफ्राय मामोन 3 सानजाब मामोन नै 3 सानजाब 4 12 इखिजा मा दंमोन 144 12 144 सानजाबनांगौ दानिया मामोन मोनसे लिरना होबावनो आं इयाव जेनेबा दानिया इन्चिखौ लाग्रोनि इयो 3 इन्चि इनिफ्राय 4 इन्चि इनिफ्राय 12खौ मा खालामनांगोन इन्चियाव लांग्रोनांगोन इथ' फुटसो नालाय इखौ इन्चियाव लांबा मा जागोन इयो 1 फुटआव 12 इन्चि थायो होनखादोंमोन नालाय 12 इन्चिदो 12 फुटदो सानजाब ओमफ्राय मा जागोन इयो 12 फुट इनिफ्राय इन्चियाव लांबा समान मा जाहैगोन इयो
माने इखौ सानजाबना लाग्रो ना बेखौथ' सानजाबना लाग्रो 3 सानजाब 4 12 नंगौना 3 सानजाब 4 12 12 जाबाय बेनिफ्राय 12 सानजाब 12 बेसेबांमोन 12 सानजाब 12 144 इयो सानजाब जालायबाय 144 दानिया 12 सानजाब 144 दो बेसेबां जागोन इयाव 12 सानजाब 144 दो ना 12 सानजाब 144 1728 इन्चि नोंथांमोनाबो केलकुलेट खालामनानै 12 सानजाब 144 1728 इन्चि माने दानिया मिथिबाय जों दा मोननो एक किबियाव बेसेबां इन्चि थायो होनना बुंदोंमोन आङो 1728 इन्चि दानिया ओंखारहैबाय जेनेबा इयो बर्ग फुटाव बे थसेया एक किबि ग्रोबदोंमोन नालाय बे एक किबियावनो बेसेबां इन्चि ओंखारहैखो दा 1728 इन्चि ओंखारहैबाय इयाव 1728 इन्चिया जेनेबा इखौ माबाखौ नागिरो फार्स्टआव मामोन इ बर्ग फुटनिमोन इ 144आ 12 सानजाब 4 48 ना 48 सानजाब 3 144 माने इखो सानजाब्ला खर' जागोन इखो 3 सानजाब 4 12 12 सानजाब 12 144 स्कुवेर फिटआव एक किबिमोन दानिया इन्चियाव मामोन बे मोनसे थुख्राखौनो दिहुनदो मा 3 सानजाब 4 12 नैखौ 3 सानजाब 4 12 बेनिफ्राय एक फुटाव 12 इन्चि थायोमोन नालाय दहायबो होनखादो गोसो होना खोनासंफै आं रिपिट खालामनि बेखौनो एक फुटाव 12 इन्चि थायो नालाय 12 इन्चिदो 12 सानजाबना होनानै 144 ओमफ्राय बेदो मोननाय 12 दो नैबेदो मोननाय 144 दो सानजाबना होबानो 1728 माने 1728 इन्चि थायो दानिया जों मिथिबाय माने एक किबियाव मामोन एक किबियाव 144 स्कुवेर फिट थायो 144 बा स्कुवेर फिटआव दांलांबाय स्कुवेर फिटआव बुजिखादो ओमफ्राय दा इन्चियावबा बेसेबांमोन एक किबियाव बेसेबां इन्चि जानांगौमोन 1728 इन्चि जानांगौमोन नै 1728 इन्चियाव एक किबि बेनिफ्राय 144 स्कुवेर फिटआव एक किबि माने स्कुवेर फिट आरो इन्चि बेलेग 144 स्कुवेर फिट एक किबि 1728 इन्चि एक किबि दानिया आं सानो नोंथांमोना क्लियार जाबाय माबा मोनसे दाउट दंबा कमेन्टआव फोरमायहर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों।